जे माबादि बियो बे सिख्लाखौ बाहायदों आरो बाहायनानै गोबां देहानि सोमोन्दो लाखिनाय गाबै गाबै बियो गोबां सावहोलांदों। आं सानदोंमोन आङो आरो ससियेल मिडियायाव बेफोरबादिनि बिसयै आं जेबो बुंला होननानै आं सानदोंमोन। नाथाय उफाय गैया रायजोफोर। जानो हागौ दिनैहाय जुदि आङो बुंफैफिनाब्ला आंखौ गोबां मानसिफ्रा नंगौ थारैनो प्रितिया गाज्रिमार आरो बेफोर जे गासैबो दानि भाइराल जानाय बे फट' एबा भिडिअ रिल्सफ्रा बेफोर गासैबो दानि हाबा जाखानानै संसार जाखांनायनि उनावसो खालामनाय होननानै नोंथांमोना गोबां आंनि सायाव नंखाय फोथायनानै लाखिनानै थागोन। बिनिखायनो आङो उफाय गैयि जानानै दिनै आरोबाव नोंथांमोननि सिगाङावहाय आङो भिडिअ नुजाफैनो गोनां जाबावबाय। आं सानदोंमोन गोबाङा गोबां बुंहरनो न'खरनि मेटारफोरखौ ससियेल मिडियायाव दा बुंफै। दिनै आं उफाय गैया आंबो सानदोंमोन दिनै ससियेल मिडियायावहाय भिडिअफ्राव बुंनानै जेबो लाब गैया। मानोना आं रावनिफ्रायबो आं थाइसेबो आङो मोनजायाखै। दिनै गोबाङा सानो बेफोरबायदि कन्टेन्ट बानायनानै गावखौनो गाव भाइरेल खालामनानै फेसबुक इउटुबफोरनिफ्राय थाखा खामायो। नाथाय दिनैबो आङो इउटुबनि मनिटाइजेसनखौबो आङो बोखारनानै दोनदों आरो फेसबुकनिफ्राय दिनैसिम आंहा थाइसेबो थाखा उइथ्र' खालामनायनि खुनु रेकर्ड गैया। थेवबोनो गोबां गाज्रि रायजायो। बुंनो गोसो गैयाबाबो दिनैहाय आङो फैनो गोनां जाबाय। मानोना आंनि हौवा एमजेआनो जेबादि नोंथांमोननोहाय मोदै रुखु गाबनानै बियो बुंदोंना रायजोफोर, आरो नोंथांमोननि गोसोआ बिनि मेगननि मोदैखौ नुनानै बिनि दाहाखौहाय सानदों आरो बिजोंहाय गेब्लेफादों आरो थारैनो आंखौ गाज्रि होननानै सानदों। नाथाय रायजोफोर बिनि बे मेगननि मोदै गनायाव, बिनि जे मेगनजों मोदै फसरनानै गाफ्लानायाव बेसेबां सैथोता दं दिनै आङो बुंफैनो गोनां जाबावबाय। आरो मोनसे समाव बियो बुंदों जे आंखौ इउटुब बा आंखौ ससियेल मिडियायाव आंखौ रावबो फेजेननो हाया होननानै। नांगौबा आङो रायजो राजाफोरनि गोसोखौ बोनो थाखाय आङो हासुदैखौ गावनि मेगनाव फुननानैबाबो बामफोरखौ फुननानैबाबो आं गाफ्लानानैबाबो आङो नंखाय बेफोरबादि आं फोलानानैहायबो आङो बेफोरबादि पाब्लिकनि रायजो राजाफोरनि गोसोखौ आङो बोनो हानाया आंनि बेयो मोनसे टेलेन्ट होननानै बियो गोग्गाना लादों। आङो मोनिनानै बे समाव आं सिरि थादोंमोन। नाथाय बे फावथिनाखौ दिनै बियो थारैनो खालाममारबाय। बे भाइराल जानाय दे रिल्स एबा फट' बे फट'खौ नोंथांमोना गोबां रोखोम लिरनानै शेयार खालामदों। नाथाय आं दाखालि लास्ट भिडिअआवबो आं बुंदोंमोन रायजोफोर जे बे फट' नुनाया बियो आगोलनि एमजेजों हाबा जायै समावहाय बोसोरसे सिगांहाय सासे सेंग्राजों आंहा हाबा थिग जादोंमोन होननानै ना बे सेंग्रायासो होननानै। दिनै बे जाथाया दिनै संसार जानानै दानिसो एमजेखौहाय फोथाय खेबस' खालामनानै गुबुन सासे हौवाजों सोमोन्दो लाखिनायफोरबादि दिनैनि दिनावहाय आंनि सायाव गोबां गाज्रि लिरदों मानसिफ्रा, गोबां गाज्रि बुंदों। नाथाय रायजोफोर दिनै आं रोखायै नोंथांमोननो आं खोन्थाबावनोसै जे जे भाइराल जाबाय थानाय फट' एबा रिल्स, नैबे जे रिल्सआव नुनाय सेंग्रा, बै सेंग्राजों आंहा बेयो 2022नि नभेम्बर मासावहाय आंहा हाबा थिग जादोंमोन। आंनि न'खरनि आरो बै सेंग्रानि न'खरनि गासैबो मिलायनानै बे हाबाखौ थिग खालामदोंमोन। आरो जोंना हाबानि थाखायबो गासैबो इनभाइटेसन कार्डनिफ्राय लानानै हाबानि सि जुम बायनाय आरो हाबानि थाखाय प्रि वेडिं फट'शुट दिनै गाबोन बयबो खालामो, प्रि वेडिं फट'शुटबो जाखांबायमोन। इभेन हाबानि डेक'रेशननि थाखाय गासैबो थाखा फैसाफोरखौहाय एडभान्स होजोबखालायबायमोन। नाथाय दुखुनांथाव जे आं दिनैनि दिनाव सानो हयथ' इसोरनि इच्छायानो गैयामोन होननानै। माखासे मानि न'खरनि एसे प्रब्लेम जानायावहाय फेमिलि इस्युआवहाय दिनै जोंनि बे हाबाया बायनानै थाङो। नाथाय जिहेतु जोङो हौवा हिन्जाव जाखानोसै आरो बावैसो कয়েকদিन थानानैनो जोंहा हाबा जानोसै, जोङो गोबां हाबानि थाखाय सि जुम बायहैदोंमोन, गोबां बेफोरबादि खरस सना गयना बायनाय बेफोरबादि जादोंमोन। बेयावहायनो बे नोंथांमोना जे नुदों आं गानदों पिंक कालारनि जे ड्रेस, नैबे ड्रेसखौबो हानिमुननि थाखाय बायनाय जादोंमोन। दिनै बे ड्रेसखौहाय आङो ट्रायल खालामनानै गाननाय फैदोंमोन। फैनानैहाय बे समावहायनो जोङो सानैजों आंनि मबाइलनि इन्सटाग्रामनिफ्राय बेफोरबादि रिल्सखौ लानाय जादोंमोन। नाथाय रायजोफोर जेब्ला बे हाबाया बायनानै थाङो रायजोफोर, आङो गोबां मेन्टेलि डिप्रेसनफोरजों आङो भुगिनानै थादों। आरो बेनि उनावहाय आङो 10 माससो जागोनदां, 9-10 माससो उनावहाय आङो एमजेजों लोगो मोन्दों। नोंथांमोना जायखौ बयबोनो भिडिअनि गेजेरजों नुदोंमोन, थुग्लावनि थेरापि सेन्टाराव थांनाय।
दिनै बिनि उनावहाय एमजेजों आंहा फन नाम्बारखौ लालायनाय जादों आरो बुंदों जिहेतु सासे इउटुबार मानसि बर'नि मुंदांखा, बेनिखायनो जोंनि जायगायावबो वेस्ट बेंगलावबो गोबां जों बर' हारिफोर दं, मालाबा फैनो हागोन होननानै बुंलायनाय जादों। आरो बेबादिनो सानसे जोंनि न'खरावबो बियो आलासि महरै फैदों। आलासि महरै फैनानै गोबां माखासे बिनि भिडिअ लानायखौ नोंथांमोना गासैबो मिन्थिजोबखागौ। बिनि उनावहाय दिनै सानफा एफा बेफोरबादि लोगोफोरबादि रायलायनाय जादों। बिनि उनावहाय एमजेआ आंखौ सानसेखालि प्रप'ज खालामो। जे समाव आं बुंदों जे आंहा सिगांबो मोनसे बेफोरबादि गिदिर जाथाय जानानै थांबाय, आंनि हाबाया केन्सेल जानानै थांदों। आं गासैबो बिसयखौहाय आङो बेखेवजोबनानै खोन्थादों। थ' नै बेफोरबादि अबस्था, बेनि थाखायनो आङो आरो गोसो गैला, आङो आरो बेफोरबादि गोसो थोलायनानै थानो थाखाय गोसो गैया। जुदि नोंहा एसेबां आंनि सायावहाय जुदि फोथायनाय एबा आंखौ मोजां मोननाय दङब्ला नोङो हाबा लानो हागोन आंखौ होननानै बुंदों। नाथाय रायजोफोर, आङो एमजेनियाव आं मोनसेबो सिखोमायाखै। आंनि गारबोनाय दिनावहाय जाबोनाय गासैबो जाथाय, आंनि गासैबो फट'निफ्राय लानानै रिल्स जेसेबां गासैबो सोमोन्दोखौ आं खोन्थाबोदों। गारबोनाय दिनाव आंनि फरायनाय समाव, स्कुल कलेज फरायनाय समाव जे गासैबो थाबोनाय सोमोन्दो गासैखौबो आं बेखेवनानै लादों। मानोना आं सान्दों जे जुदि आङो दिनैनि दिनावहाय बेफोरखौ जुदि आङो सिखोमानानै लाखोमायोबा सानसेबाबो सोरनिबा खुगानिफ्राय हयथ' खोनागोन, गोसोआव गाज्रि मोनलायनाय जागोन होननानैहाय आं गासैखौबो दिन्थिदों बेखेवनानै। आङो बे रिल्स जे नोंथांमोना दिनैनि दिनाव भाइरेल जानायखौ नुदों, बेखौबो आङो एमजेनो रोखा रोखा आङो दिन्थिजोबदों। बेयावहायसो दिनै बे एमजेआ बे रिल्सखौहाय माब्ला बियो गावनि फनाव सोनानै लाखोमादों आं मोनथिया रायजोफोर। नाथाय बे रिल्सखौहाय आं गोबाव दिन सिगांनो आङो डिलिट खालामनानै लादों। दिनैहाय बिनि उनावहायबो बेफोर गासैखौबो नुखानानैसो मोनथिखानानैसो एमजेआ आंखौहाय हाबा लादों। एमजेआबो बुंनानै लादों जे गावहाबो सेंग्रा समनिफ्रायनो फरायनाय समनिफ्रायनो थाबोनाय रिलेसन गावनि एक्सजों, बेफोरखौ बियो बुंनानै लादों। बियो बुंदों आरोबाव बोसोरनै जाबाय बे सिख्लाजों गारलायनाया, आंहा जेबो सोमोन्दो गैया होननानै आंखौ थगायदों। नाथाय आं मोनथियामोन बे समाव बे थगायदों होननानै। जेब्ला जोङो कर्ट मेरेज जाखाङो, सेप्तेम्बर मासावहाय थाङो आरो अक्ट'बरनि फार्स्टआवहाय अफिसियेलि गासैबो कर्ट मेरेजखौ खालामो, होमबा बिनि उनावहायसो आं मोनथिनो मोनबाय जे एमजेआ जाय सिख्लाखौ बोसोरनै सिगांनो गारलायदों, जेबो सोमोन्दो गैया होनदोंमोन, बे सिख्लाजोंहाय बिहा आंनियाव फैजासेसिमावबो बेजोंनो बियो सोमोन्दो दंमोन आरो गोबां देहानि सोमोन्दो दंमोन होननानै। नाथाय दुखुनांथाव रायजोफोर, जे समाव आं मोनथियो बे समा बिराद आंनि थाखाय अलरेडि लेट जाबायमोन। मानोना आङो गभर्नमेन्टनि आयेनजोंहाय आङो खाजाबायमोन हौवा हिन्जाव हिसाबै। बिनि उनावहाय जेब्ला उदालगुरि कर्टनिफ्राय जोंनि फाइनाल हाबानि सार्टिफिकेटखौ लानानै फैयो, बे समावहाय जोङो उदालगुरि स्टेशनावहाय एमजेनि एक्स गार्लफ्रेन्डखौ लोगो मोनो। जाय समावहाय बिनि एक्स गार्लफ्रेन्डआ गाबै गाबै दिनै गोबां गावसिनि दुखुनांथाव जानानै थांनाय घटनाफोरखौ बुङो। दिनै जे बियो बुंदोंमोन एमजेआ आंखौ बोसोरनै सिगां ब्रेकआप जादों, बेफोर गासैबो नंखायमोन। मानोना सिख्लाया गाबै गाबै बुंदों जे माबादि बियो बे सिख्लाखौ बाहायदों आरो बाहायनानै गोबां देहानि सोमोन्दो लाखिनानै गथ' सासे गारलायहोनानै दिनै बियो बिनि लाइफखौ बरबाद खालामदों होननानै बियो गोबां दुखुजों फोरमायदों। आरो बिनि उनाव बियो जों जे ट्रेनाव गाखोनो थाखाय जों नेदोंमोन स्टेशनाव, बियो बिनि ट्रेननि जों गाखोनाय ट्रेननि सिगांनि ट्रेनाव बियो गाखोनानै क'क्राझार फैदों। नाथाय बियो रङियावहाय ओंखारफैनानै जोंनि ट्रेनखौ बियो नेनानै बियो थादों आरो बियो जोंनि ट्रेनाव गाखोनानैहाय जोंनि बगिखौ नागिरै नागिरै रङियाव गाखोफैफिनदों बियो। दिनैहाय गोबां बे समावहाय दिनैबो आङो दुखु मोनो। बे सिख्लानि मेगननि मोदैखौ आङो बावनो हाया। मानोना दिनै बियो गोबां बाथ्राफोरखौ दिनै बुंदों आरो ट्रेनावहाय फैनानै बियो एमजेनि सायाव गोबां बाथ्राफोरखौ रायफैदों आरो बियो दिनै सावफोरखौ होनानै थांदों। आरो बियो बे सिख्लाया दुखुजों बियो गाबै गाबै एमजेजों आंनि मेगननि सेराव बामजानो नायदों। बियो बामजाहां खालामदों। आङो उफाय गैयि जादों, गासैखौबो मेगननि सेराव नायनानै आङो सैसोनो गोनां जादों। उफाय गैयियावहाय आङो बे सिख्लानि बिफानि नाम्बारखौ एमजेनिफ्राय लानानै आङो बिनि बिफाजों आङो रायज्लायहरनो गोनां जादों। जा जाबाय अननानै
बेखौहाय नोंनि बिसाजोखौ नोङो थांनो बुंहरदो जोंनि बगिनिफ्राय गुबुन बगियाव होननानै आं खावलायहरदों। दिनै बे सिख्लायाबो दिनै बिफानि बुंहरनायाव दिनै बियो दुखुजों गेब्लेनानैबाबो बियो दिनै बाध्य जादों गुबुन बगियावहाय ओंखारनो थांनो। गाबै गाबै बियो गोबां सावहोलांदों। बिनि मेगननि मोदैखौ आं बावनो हाया दिनैबो। बेयो गासैबो आंनि मेगननि सेरावनो जादों। आं गोसोआव सानदों जानो हागौ दिनै एमजेआ जुदि आंखौ बोसोरनै सिगांनो बे सिख्लाजों सोमोन्दो गैया होननानै बुङामोनबा, बेफोरबायदि थगायामोनबा आं दिनै बेफोरबायदि जानाय नङामोन खोमा। सासे सिख्लानि लाइफखौ आं बरबाद खालामनाय नङामोन खोमा होननानै आङो गोसो सिङाव गोबां दुखु जादों। नाथाय उपाय गैया रायजोफोर, जिहेतु कर्ट मेरेज जाबाय, हौवा हिन्जाव जाखाबायबा जखन आङो संसारखौ जालांनो नाजागोनसै होननानै आङो बुंदों। दे जाबाय जाबाय बावगारनानै मोजाङै संसारखौ जालांगोन होननानै आं नाजादोंमोन। नाथाय रायजोफोर जानो हागौ एमजेआ दिनै आंखौ हिन्जाव हिसाबैनो दिनै साननो हायासै खोमा, जायनि जाहोनाव बै आंनि गारबोनाय दिनावहाय एमजेजों लोगो मोनलायनायनि बोसोरसे सिगांनि जे आंनि जायजों हाबाया केन्सेल जादों, दिनै बे रिल्सफोरखौनो दिनै बियो गावनि मबाइलाव सोखोमानानै लानानैहाय दिनैनि दिनावहाय बियो गथ' गथाय संसार जाखालायनानैहायसो बियो दिनै आंखौ दायनिगिरि दिन्थिनो थाखाय बै रिल्सफोरखौ बियो ससियेल मिडियायाव भाइराल खालामदों। होमबा रायजोफोर नोंथांमोनाबो जानो हागौ आङो मूर्ख, आंहा मोजां गियान गैया, नाथाय नोंथांमोना बहुत गियानि, नोंथांमोना बहुत साननो गोरों मानसिफोर दङ। नोंथांमोना साननो नायदो, जुदि दिनै बै समावहायनो दिनै बियो आंनि बे गाज्रि फट' रिल्सफोरखौ बेखौ जाय फट'फोरखौहाय आङो उन संसार जानायाव जोंनि संसारावहाय जेबो समस्या दाफैथों होननानैसो आङो दिन्थिदोंमोन। दिनै बे फट' बे रिल्सफोरखौ बियो सोखोमानानै लादों। होमबा आंनि गोसोआव दिनैहाय गोबां सोंलु फैदों। जानो हागौ हयतोबा जाय एक्सखौ बियो बेफोरबादि बाहायनानै देहायारि सोमोन्दो लाखिनानैबो बियो दिनै बाहायनानै गारदों। जानो हागौ आंनि सायावबो बेफोरबादिनो खाबु लादोंमोन खोमा आंखौ गारनो थाखाय, जायनि जाहोनावसो बियो बेफोरबादि बुस्थुफोरखौ गासैबो बियो एभिडेन्स हिसाबै बेफोरखौहाय गासैबो बियो सोखोमानानै लाखोमानानै दिनैनि दिनाव गथ' मोनखांलायनायनि उनावहायसो बियो बेफोरखौ दिन्थिफैबाय। दिनैहाय आंहा हाबा जानायनि उनाव ना आंहा रावजोंबो कुनु बेफोरबादि गाज्रि सोमोन्दो दं, ना आं सोरबा सासे गुबुन हौवाफोरजों आङो रायलायो। दिनै थेवबोनो बियो आंनि सायाव गोबां नंखाय इल्जामखौ लागायबाय। हाबानि उननिफ्रायनो बियो आंनि मबाइलखौ हेकिं खालामनानै दोनदोंमोन। दिनै आं बिनि हेकिं खालामनानै दोननायखौ आं मोनथियामोन। नाथाय जेब्ला मास मोनब्रै मोनबासो सिगां गावनि खुगाजोंनो बियो आसामाव थाबाय थानानै, आं बे समाव बेयावनो दङ आंनि डिउटि जायगायाव, आङो सासे कबिराज मानसिजों रायलायहरदोंमोन। बे समाव बियो आंखौहाय 20 मिनिट रायलायनाय नुनानैहाय बियो आंखौहाय फन हरनानै बुंदों, नों सोर हौवाजों रायलायनायमोन, सोर हौवाजों रायलायदों। आं गोमोदों, आंहालाय सोर हौवाजों मा सोमोन्दो थालायखो होननानै आं गोमोदों। बिनि उनावहाय बियो आंनोहाय वाट्सएपआवहाय बे नाम्बारखौ, जाय नाम्बारजों आं रायलायदोंमोन बे नाम्बारखौ बियो स्क्रिनशट खालामनानैहाय हरदों। नोङो एसे मिनिट नै रायलायदों बे हौवाजों, बे हौवायानो आंनो नों बेनो फन हरदों, बेजों नोंहा मा सोमोन्दो दं बियो गासैबो आंनो खोन्थाहरदों होननानैहाय बियो गाव सन्देहजों बियो बुंहरो आंखौ। बे समाव आं गोमोदों, जाय कबिराज मानसिजों आं रायलायदों बे मानसिया सासे बोराइसा मानसिसो। बे बोराइसा मानसिया बोरै दिनै बेफोरबादि खोन्थाहरनो, आरो जि जायगायाव आङो आंनि उदै सानायनि थाखायसो आङो मुलि रायलायहरदों, दिनै बियो बोरै बे हौवाजोंहाय सोमोन्दो दं होननानैहायलाय बियो बोरै खोन्थाहरनो हानो एसे बोराइ मानसियालाय होननानै आं गोमोदों। बे समावहायसो आङो बेखौहाय डाइरेक्टनो आं कनफिडेन्टजों बुंदों, नोङो बिदिबा आंनि मबाइलखौ नोङो हेकिं खालामनानै दोनदों होननानैहाय। बे समाव बियो गोग्गानायजों बुंदों, आं नोंनि मबाइलखौ हेकिं खालामनानै दोनदों, बेयो आंनि टेलेन्ट होननानै बुंदों। बेयो आंनि टेलेन्टसो होननानै बियो गोग्गादों। नाथाय बै दिनावबो आङो बेखौ अपेन चेलेन्ज होदों, दे जेबो नङा, नों आंनि मबाइलखौ हेकिं खालामोबा खालामनानै दोन, नाथाय नोङो मोनसेबो आंनि सायाव जेबो दाय नुनाय नङा।
मानोना आंहा बेबायदि जेबो सोमोन्दो गैया आं रावजोंबो रायज्लाया होननानैहाय आं बेखौ बुंदों दिनैहाय एसेबां दिननिफ्राय बियो मबाइलखौ हेकिं खालामबोनानैबो आंनि सायाव जेबो दायखौ होनो हायाखै बियो मोनसेबो बियो एभिडेन्स नाहानो हायाखै दिनैहाय गोबाव बोसोरनि उनाव आंनि बे मास्टार लोगोजोंहाय बेफोरबादि बिनि साख्रिनि खैफोदनि समाव आं रायज्लायहरनायाव खोथाया जेब्ला एसे लावो दिनै बे बिसयखौनो लानानै बियो आंखौहाय बेसेबांबा बियो ससियेल मिडियायावहाय नंखायखौनो बियो नंगौफोरबादि बुंफैनो बियो नाजादों आरो बेजों लोगोसे दिनैहाय जे रिल्स भिडिअफ्रा गासैबो बेसेबांबा सिगां आरो हाबानि सिगां बेखौ गासैबो आं खोन्थाजोबखानायखा बे रिल्स भिडिअफोरखौहाय दिनै बियो प्रमानफोरबादि दिनैनि दिनावहायसो आं माबा मोनसे गाज्रि मावनायफोरबादि बियो भाइराल खालामना होदों नंगौ बियो सैथो जे गावनि चेनेलावहाय बियो होफैयाखै नाथाय बे भिडिअखौहाय गावनि लोगो सार्कोलफोरनो बियो स्प्रेड खालामनानै हरदों शेयार खालामनानै हरदों जाय लोगोफ्रा गोबां आरोबाव इउटुबार आरो गोबां मानसिफोरनिसिम शेयार खालामहरदों होमब्ला साननानै नायदो रायजोफोर दिनै एमजिआ माबादि गोसो लानानै आंजों संसारखौ हान्थिनो थाखाय संसार जानो थाखाय आवगायदोंमोन मोनसे समाव आंखौहाय बियो बिराद बुंबोदों जे समाव बियो अफ्रिनि न'आवहाय खारनानै थादों बे समावहाय आङो दुखुजों बेखौ बुंहरोमोन जे गथ' लोमजानाय सानायावहाय बेखौ फैयैनि थाखाय आं बुंहरोमोन नों मानो दिनै न'खरखौ बिदि खालामखो नोङो दिनै संसारनि मोखाङाव नोङो एसेबां मोजां दिन्थियो नाथाय न'खरनि सायाव नोङो एसेबां अयनाय खालामबाय नोंखौ आङो थांनानैहाय आङो लाइभ भिडिअ खालामनानै आङो पाब्लिकफोरनो रायजो राजाफोरनो आं देखायजोबनोसै जेब्ला आं होनदों बे समाव बियो आंखौ बुंदों नोङो खालामनानै लाफैलाय नोङो बुंनायनानै लाफै नोङो आंखौ होननानैहाय नों जुदि बेफोरबादि बुङोब्ला नोंखौहाय ओरैबादि खालामगोन आङो नोङो मोखां दिखांनोबो नोङो जायगा मोननाय नङा नों गाबबाबो आगार मोननाय नङा होननानै आंखौ बुंदों नाथाय आं बै समाव आं हमनो हायाखै बियो दिनै मा जाहोनाव आंखौ बेफोरबादि बियो ब्लेकमेल खालामदों बियो दिनैनि दिनाव बेफोरबादि गासैबो रिल्सफोरखौ बै समावनो बियो सोखानानै लानायखायसो बियो दुगा गोसोजों हयथ' आंखौ बेफोरबादि बियो दम होदोंमोन जे बुंनानै ला भिडिअआ गोलाव जायोब्ला रायजोफोर नोंथांमोनाबो खोनासंनो बागोन ओंखायनो सैथोआ मा आरो बे जे बेसेबांबा दिनै रुखु गाबफैदों नोंथांमोननि गोसोखौ बायग्लिहोदों दिनै बे गाबनानै बुंनाय बे बाथ्राफ्रा आरोबाव बेसेबां सैथो बेफोरखौ आं गासैखौबो दिनै आङो फारि फारि बुंलांजोबगोन ना नेक्स्ट भिडिअआवहाय आङो गासैखौबो आं बुंजोबगोन